Ferenchong जों जतनो साइमानो त्रिपुरानि जतनि साइ हाथाइ कुचुग ओंखा जम्पुइ हाथाइ एबा जम्पुइ हिल आ हाथाइनि जतनि साइ हापुं कुचुग ओंखा बेटलिं शिप आबो सुगमानि 939 मिटार अबनो त्रिपुरानि जतनि साइ हापुं कुचुग ओ संसारनि जतनि साइ हापुं कुचुग हनके माउन्ट एभारेस्ट आबो सुगमानि हनके 8848 मिटार एबा 29029 फुट फाइदि हाके ओ संसारनि जतनि साइ हापुं कुचुग माउन्ट एभारेस्ट नि कग्रगनो गाहामके साइमाना बागै ओ भिडिअ नायलासिनो इन्डियानि उत्तरगोला एबा नर्थ फासिंगो कुचुगनि साइफानो ताइबो कुचुग हाथाइ एबा माउन्टेन ओंखा हिमालय माउन्टेन एबा हिमालय पर्वत अबनो ओ संसारनि जतनि साइ कुचुग हाथाइ ओ हाथाइनिनो जतनि साइ कुचुग हापुं ओंखा माउन्ट एभारेस्ट आबो बेलाइ कुचुगनि बागै आरो बेलाइनो कसांगो तै आरो अक्सिजेन बो बेलाइनो किसांगो आबोनि बागै ओ हापुंगो कासानानि बेलाइनो कुथुग माउन्ट एभारेस्ट नेपाल बाय चाइनानि बर्डार कसारो गलायो आरो कासानानि हिनके नेपाल तैफानो कासाइमानो चाइना तैफानो कासाइमानो हाइफानो नेपाल तै ताइसा काथगो हनै जे आरो कानाइरो नेपाल तैमांनो कानाइ बांगो सिरिसिटिनि सिमिनो माउन्ट एभारेस्ट कासाना बागै गोबांमा जरावो गोबांमा बरकरक चाइटक लाखिया 1921 बिसिवो ब्रिटेननि जर्ज मेलरी बिनि दल रगनो तैयै ओ हापुंगो कासानानि नायलाखिया आफ्रु बरक 70,000 मिटार एबा 22,970 फुट जरा कुचुगो कासाइमानखा आबोनि उलो 1922 बिसिवो बरक आयां तैनो 8,320 मिटार एबा 27,300 फुट जरा कुचुगो कासाइमानखा बरक आरोनि अंखरफुरके बरफ कुवागै आ दलनि रक्सिनि बरक लांमा सखा आबहाय केनो बेबागै 1200 सोक बरक रक माउन्ट एभारेस्ट कासाना फाइनाय रक कासाइ मान्या अंबायख्या बायथागो बुइकेबो मान्या न मानि फुनुखा निउजिलेन्डनि एडमन्ड हिलारी बाय नेपालनि तेनजिं नोर्गे 1953 बिसिनि 29 मेवो एडमन्ड हिलारी बाय तेनजिं नोर्गे न संसारनि पुइला माउन्ट एभारेस्टनि साकावो कासाइमानाय ओ संसारनि जतनि साइ हापुं कुचुग माउन्ट एभारेस्ट हनै ताबुक जों साइमान फानो सिरिसिटिनि सिमि जतनि साइ कुचुग हनै साइमान्या ओ संसारनि बो हापुं हाथाइ बुसुक सुक सुनानि बागै 1802 बिसिवो ब्रिटिश रक काइसा कतर त्रिकोणमितिक सामुं सेंखा बरक साउथ इन्डियानि सिमि सुवै उत्तरगोला फासिं तकसावै फायो बरकनि लगियो तंगो थिउरदोला जन्त्र आबो हिलिंमानि 500 केजि इंगो आबोनो तैनानि बरक खरक सिनैसोग नांगो आबो हाइकेनो बरक तकसाते 1830 बिसिवो हिमालय हाथायो सकफायो फियाबा नेपाल सरकार ब्रिटिश रगनो हाब्रिया आंमानि बागै हासालो तंतो तैनो हिमालय पर्वतनि हापुं रगनो सुगमानि हिसाब खालायलाख्या आ जरावो कान्चनजंगानो से संसारनि जतनि साइ हापुं कुचुग हनै तंलायो इन्डियानि सार्भेयर जेनेरेल एन्ड्रिट वा गोबांमा हिसाब खालायमानि उलो 1850 बिसिवो पिक 15 न कान्चनजंगानि साइ कुचुग हनै साखा आ जरावो माउन्ट एभारेस्ट न पिक 15 हनै सिनिजागो आबोनि उलोबो वाइथाम वाइब्रैसो सुवै नायमानि उलो आबोनो संसारनि जतनि साइ कुचुग हनै साकलाख्या ब्रिटिश भूतात्विक जरिब संस्था ताबुक जों ओ हापुंनो माउन्ट एभारेस्ट हनै सिनिफानो सिरिसिटिनि सिमि अबोनि बुमुं माउन्ट एभारेस्ट या अबोनो नेपाली रक हनके सागरमाथा तिब्बत कक बाय हनके सुमुलांमा चाइनिस कक बाय हनके सेंमुफें दार्जिलिंनि बरक रखे देवदुंगा हनो जरा जरावो आबोनो पिक बी ताइ पिक 15 बो हनो इन्डियानि सार्भेयर जेनेरेल एन्ड्रिट स्कट वा बिनि साइ सिगांनि सार्भेयर जेनेरेल जर्ज एभारेस्टनि मुंगै आबोनि बुमुं रनानि हनै सावो आबोनो सार जर्ज एभारेस्ट गसिया फानो सार्भेनि जतनो साजागै आबोनि बुमुं माउन्ट एभारेस्ट हनै खारै रोखा माउन्ट एभारेस्टनि साकावो पुइला कासाइमानाय ओंखा एडमन्ड हिलारी बाय तेनजिं नोर्गे बोरै रगनि बिसिंगो पुइला माउन्ट एभारेस्ट कासाइमानाय हनके जापाननि जुनकु ताबे ताबुकसुक जरा बुइनिसाइ गोबां माउन्ट एभारेस्ट कासाइमानाय ओंखा नेपालनि आपा शेरप्पा बो बेबागै 21 बार माउन्ट एभारेस्ट कासाखा बायथागो नरनो बेलाइ बेलाइनो हामबाय भिडिअ पासगै नायतंमोनि बागै